बिनि उनाव दङ जोंहा एक्ट्रिस जायखौ बुङो जोंहा माने एक्टरल'आथ' जोंहा बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो एसबी प्रडाक्शननि जानाय गुरै खावलायबाय। फारि फारियै जोंहा दङ बिकास ब्रह्म बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौ एसबी प्रडाक्शननि जानाय गुरै आर'नाइजों गांसे आर'नाइजों बरायनो गुरै खावलायबाय। बिनि उनाव दं जोंहा जन्म बसुमतारी बिथांखौबो जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ लायो आरो गांसे आर'नाइजों जोङो एसबी प्रडाक्शननि जानानै बिथां बिनि उनाव रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम। बिथाङानो फिल्मखौ महर होदों आरो बिथाङानो महर गैयैखौ महर खालामो। बिथां नङाब्ला जोंनि मोखां गाज्रिया मोजां जाया। बिथाङा प्रडिउसार थाखायै फैसायै बिथांनि सायावनो माबा मोनसे गैयाबाबो बिथांनि सासे आर्टिस्ट हिसाबै आङो जौसाङाव गाखोदोंमोन नाथाय बे समाव एसे लाफादुगा सावथुननि एसे स्क्रिप्ट राइटर एन्ड डाइरेक्टर हिसाबै आं जौसाङाव फैदों। तो बेनि थाखाय गोबाव सम बे लाफादुगानि थाखाय जों हाबा मावदों। गैयाब्लाबो 2 बोसोर नांगोन जोङो जेब्ला लकडाउना स्टार्टिं जादोंमोन बै समनिफ्रायनो जों लाफादुगानि थाखाय खामानि मावबोबाय थादों। तो गोबां खस्थ' मोनदों। लकडाउननि थाखाय जोङो गोबां जायगायावहाय थांनोबो हायासै। शुटिंनि थाखाय जाबायदि लकेशन नांगौमोन जों बेबायदि जायगायाव थांनो हायासै। तो
तो बे समाव आंखौ हेफाजाब होनाय जोंनि लाफादुगा टीमनि मानिजाथाव बिकास साइलेन ब्रह्म आरो पिटारसन ब्रह्म लोगोसेयैनो जोंहा आदा रन्जित आरो बिथां गुरुचरन बसुमतारी आरो जोंनिनो मेन एक्टराव एक्टिं खालामनाय बिथां जयेन ब्रह्म लोगोसे एक्ट्रिसाव रल खालामनाय अखाफोर बिनानाव दा बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो जे बिथांमोनहा खोब खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो लाफादुगा सावथुनखौ कमप्लिट खालामबाय होननानै आरो बे समावहाय आङो साबायखर होगोन जोंनि बिदा गेदेर बिथां ससि लाहारिखौ आरो बिथांखौ हेफाजाब होनाय जोंनि फंबाय शिबराज बिथांखौ जाय बिथांमोनहा खोब खस्थ'नि गेजेरजों खोब समायना मिउजिक दामनानै होबाय तो आसा खालामदों जे नोंथांमोना लाफादुगा सावथुनखौ नायनानै खोब मोजां मोनगोन होननानै आङो 2010 मायथाइनिफ्रायनो बर' सावथुन बानायबोबाय थादोंमोन नाथाय आंनि लाइफआव आं मालाबाबो कमेडि फिल्म बेबायदि डाइरेक्शन खालामबोआखैमोन बे आंनि थाखाय फार्स्ट टाइम मोनसे कमेडि फिल्म जागोन आरो जेराव आं खुदबो एक्टिं खालामदों बेनिफ्राय आं मिथिया जे आंनि एक्टिंआ कमेडियाव जादोंना जायाखै आंनो मिथिया बेनिफ्राय आंनो जाबायदि एक्टर नांगौमोन आरो जाबायदि सासे कमेडियान एक्टर नांगौमोन गोबां नागिरनायनि गेजेराव आङो फंबाय जयेनखौ मोनदों तो आं थेंक्स होयो माने बिथांनिखौ आङो गोबां मोनसे मोननै फिल्माव नायबाय थादोंमोन एक्टिंआ खोब पारफेक्ट होननानै तो बिनि थाखायनो आं बिथांखौ नाजावना लादों तो जेखियानो जाया मानो आं आसा खालामदों जे दिनैनि दिनाव लाफादुगाया मोजां महर मोनगोन होननानै आरो आं खावलायगोन जे नोंथांमोननि अननाय आरो बोर होनायखौ आं जुदि मोनबाय थायोब्ला इयुनाव आं बेनिफ्राय साबसिन फिल्म बानायनो हाबावगोन होननानै आं आसा खालामबाय गिबियावनो बे सुबाइजार ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आं सानदों बे समावहाय रायजो राजा बिथांमोना खोब उन्दुनो ओंखारबाय खोमा बयखौबो सिरि सिरि नुथारदों जुदि उन्दुनो ओंखाराखैब्ला खेबसे गोबार बावगारनायसाय जाया जाया बायदि नुथारदों आं माने गसंनांगौनि गोनांथि मोनासैमोन ओमफ्राय बे फाग्लाया हदायब्रै बुंबाय थादों माने बे फंबायफ्रा जोंना गोराफ्रा ओरै बिराद दुरबल गोजा सोरबा सोरबा एसे सिनायखायो खोमाना जाय बिथांमोना सिनाया गाबोन सोरांबा एसे बखिबानो जाबाय दिनै बखिथ'नांला माने मा होनबावनो दहाय ओंखाम जानायाव एसे बखिदोंलै बे आंखौ बिराद रायदों माने थांनाय दाख्लै लकडाउनाव माखासे गथना जानानै थांबाय नालाय बेखौ बे बुंदों आं माने खिन्थानांगौ होनना बुंदों आं खिन्थाथाराबो लाजिनानै ओमफ्राय बे बुंबाय आंखौ खिन्थाथारनांगौ होनदों आरोखि ओंखायनो आं दा फैबाय माने फैयाब्लाबो दा लामायाव बुखागौमोन आंखौ बुनायावलाय डेन्जार बियो बुनायाव मास्टार गाबे मास्टार मिथिबायना आच्छा जानो लाफादुगाखौथ' जों बयबो जय नायगोन दा नायनाया नङा होमबा आंबो नायनानै फैखादों नायनाया मा रोखोमथाय एक्टरा सोर एक्ट्रिसा सोर नायनो फैखादों एक्ट्रिसा मोजांबाथ' गोसोथोनायाव दं खोथा गैखाया आंबो पाक्का गोसोथोखागोन आं गाव गोसोथोयै गोसोथोआ बे गावनि खोथा खिन्थु मोजांबाथाय गोसोथोखागोन आरोखि बे सियर बाथ्रा एक्टराबो दंफैयो होनना खोनादों जे एक्ट्रिसा मोजां लामायाव एक्टरनिबो बुलायनायावबो दं खोथा गैया दा जारनयथा गथनाया जाहैबाय थांनाय लकडाउननि बाथ्रा जोंना बाहाय बिथां बिकासदा दंफैयो बिथाङा लाफादुगानि प्रडिउसार होननांगोन माने लाफादुगाखौ बानायग्रायाव बिथांनि गोबां हेफाजाब दङ बिथांखौ आं खुलुमग्रोबाय आरो लोगोसे जों मा दंफैयो जोंहा ओनसोलनि नेतार बिथांखौ आं खुलुमग्रोखाबाय माने दाय जाबा आंखौ लामायाव बुनो नाङा आरो दा बाथ्राया जाहैबाय थांनाय लकडाउननि बाथ्रा माने सिनेमा बानायलाबायग्रा नालाय जोंबो खामानियाथ' गैलाना खोनाबाय रेलवे डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारदों होननानै लागायलांबाय आंबो गुवाहाटिसिम सालाखौ होलांबाय आं गुवाहाटि दाना लाइनाव थाहैदोंमोन आं फुङावनो दानियाबा खोनाबाय सासे
बे इंटरव्यू लाग्रानि मानसिखौ बुंदों आरो ना ओइ बायदि एपनि हा होनना बुंबाय आं सानबाय साला साख्रिया पाक्का जाखाबायलै आंना एबाराव हले सिमा गैला साला साख्रि मोनबा रेलाव नंखालायखाबाय आं बेनिफ्राय हाबबाय आं सिङाव दानि आंखौ बुंबाय इंटरव्यूआ जासिगोन र' फाग्ला र' बे दावरावथारलाय दुस्थ'थार मानसिया ओमफ्राय आं होनबाय आं सानबाय आरो गोसोजों साख्रिया पाक्का जाखाबाय आंना नंखाबाय साला दानि आंखौ बुंबाय फांखाया गैयानो लाइना गिदिङा माने लाइन गैया फांखाया गिदिङा उल्टासो बुंलायलांबायलै ओमफ्राय आंखौ होनबाय गिसिब सिबग्रा जानांगौलै नों दसे होनबाय आंखौ थारमाने बहाय बै इंटरव्यू लाग्राया माने हिन्जावा नायनो मोजांथार साफा एखे माने हाबा जागोदान खोमालै खिन्थु सारि गानाखै दे हारसा हिन्जावमोन जों बे गस्ला गानदों ओमफ्राय आंखौ बिनि उनाव गसंहोबायब्रा जा गिसिब सिबहोबाय थाबाय आंबो दसे गसंगारबायना ओमफ्राय दानिया आं सानबाय दोननायसै नंबाय आं बिनि उनाव इंटरव्यू लानो अफिसारा गाब्रबाय नेक्स्ट होनबाय सोर हाबदों मिथिगौ ना थाख्लायानो हाबबायलै दानाबा थाख्लाय खोनादोंना थाख्लाय बिथाङाबो माने इंटरव्यू होनो थांदों रेलवे डिपार्टमेन्टआव ओमफ्राय इंटरव्यू लाग्राया लेंहरबाय थाख्लाया हाबबाय दुगा बेनाथ' साइसआनो गोरखाना ओरैजायनो थाख्लाया दुगाथार ओमफ्राय आरो बेना मोनसे सभाबा बिराद गाज्रि सभाब दं बेना आं नायबाय थाबाय मानसिखौ आंखौ नुदोंना नुदों नंखाबाय आं बै इंटरव्यू लाग्रा हिन्जावा साफाथार नालाय थाख्लाया खनाजों नायखाबाय ओमफ्राय मा होनदों मिथिबायना होनबाय ओमफ्राय अफिसारा जि जोंबायलै दाना खाजा होनजानानै दानियाबा बुंबाय अफिसारा मा होनदों मिथिगौना रेलवे डिपार्टमेन्टनि नालाय बुंदों माने क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम थांनाय ट्रेनखौलायनो बर'नि एनाउन्स होनांगौ दाना थाख्लाया मा होनदों मिथिबायना थाख्लाया ओरै होनदों बेनाथ' सभाबा नस्थ'थार बे खाजाया गारथारा होनगारबाय बे सुवादफोर क'क्राझारनिफ्राय गुवाहाटी थांनाय ट्रेना फैगासिनो दं नों टिकेटआ लानानै आंबो गाखोदो मा नायबाय थाखो एलायावनो अफिसारा होनबाय सोर जाम्बाया थोनहरा बेखौ होनखाबायलै लासिं बेसरा ओंखारबोबाय गैला बिनि उनाव माबा अबेबा थियाटारनि एक्टरनो दुगा होलांलायबाय दाना 3 नाम्बार बेहा अबेबा थियाटारनि एक्टरनो बिथाङा थांबाय बिथांखौबो बे सेम बाथ्राखौ बुंबाय क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम थांगासिनो ट्रेनखौ नोंथाङा बुंनांगौ मारै बुं होनबाय बिथाङा होनदों नै बे समाव क'क्राझारनिफ्राय गुवाहाटी थांनो गोनां ट्रेना दान्दिसे समावनो थांगासिनो दङ बेनि थाखायनो जा बिथांमोना थांनो गोनां दङ बिथांमोना टिकेटखौ लानानै गाखोनो हासिगोन होननानै बुंबाय इंटरव्यू लाग्रा मालाय नायबावगौ आरो बेखौलाय सोर जाम्बाया थिनहरबावा आउट बुंबाय बिथाङाबो थमलेले आरो सासे थांबावबाय जोंना आं नायगासिनो दं फारि थांबावबाय सासे जोंनाव साम्फानि आधा फाजायानो थांबावबाय दाना आं सानदों बिथांखौ थांनो गोनां गैया बिथाङाबो गोबां माने हारसिं दावहा नांलाबायनानै थाखा खामायग्रा एक्सपार्टखा मानसिखा आं सानदों मानो थांखो बिथाङाबो थांबाय बिथांखौबो सेम बाथ्राखौनो बुंदों क'क्राझारनिफ्राय लिरनो गुवाहाटीसिम थांनो गोनां ट्रेनखौ बिथाङा एनाउन्स होनांगौ बिथाङाबो बुंसै बिथाङा मा बुंनांगौ बुंदों ओरैबायदि बुंबाय मिथिबायना जि फाग्ला बिथाङाबो बुंबाय नै खोनादों गुवाहाटीयाव थांनो गोनां ट्रेना फैगासिनो दङ नै बे समाव टिकेटखौ लानानै बारसोमनांगौ खोनादों सानथ्रिफोर बारसोमगोन होनबाय जाबाय थाना बन्द'गला साला बेखौबो थंब्लेट फैनानै हरबाय लास्ट बेस्ट खोनादोंना रायजोफोर जों रावबो साख्रिखौ मोनासै साख्रिखौ मोनासै नालाय फैयै बे खनायाव थानाय फाग्लाया दावरावलै फाग्लाया हनै आसिखौ देखायथारो र' फाग्ला सिखाथ' गैया
साख्रिखौ मोनासै जोंहा जाम्बा जाम्बा ओरै फैफिनबाय फैनानै दा जों दा बिदिनो गोदाव सोराव सिनेमा बानायलाबाय फैयो आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि लाफा दुगायावबो जायाफ्रा मा एसे आखाइ खबगोन होननानै बेजों लोगोसे दिनैनि दिनाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानैबो आसा खालामबाय बखिनो गोनां दंब्ला गाबोन फुङाव एसे बखिबाय थादो दिनै दा बखिलायसै ओमफ्राय बे लामाजों मालाबा मालाबा फैयो आङो ओइ नोंसोरबो बुंदों आं बे लामाजों मालाबा फैयो आंखौल' अन्थाइ दाफुखा नांगौबा लाखिनानै नायलाय सखाया जाहोलांगोन ना आङो थेवब्लाबो अन्थाइ दाफुखा होनखाबाय आङो आसा खुलुमबाय रायजोफोर रायजोफ्रा ओरै खनाना बिराद उन्दुनो ओंखारबाय बेस्राफोर हाथारला ओरैना एसे राफोद गोरान मोनलोंबोदोंना नोंथांमोना राफाखा ओरैना बेस्राफोर मैयानि माइब्रा लोंनाया दिनैसिम खर' नागाराखै खोमा जागोन नोंथांमोन दा लाफा दुगायाव एसे मिनिदों आं हले बुंखाबाय आं बे लामाजों फैयो अनेक बार फैयो लामा अन्थाइ खुबैनाय गैया दे आं हले बुंखायो अन्थाइ खुबैनाय गैया आं होनखाबाय दे सोरबा खुबैगोन नामा खुबैया गोजोनबाय बे मादैया खुबैया बैसोर खुबैथारगोनलै आंखौ जोग्गोर जोंखाबाय बिसोर आंखौ खुलुमबाय रायजोफोर दे मा फाग्ला